मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। RKR प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय नोंखौ नुबोला मुंनि बर' मिउजिक भिडिअ सेबखांनाया दिनै थुंगेबाय। बे मिउजिक भिडिअआव फावगिरि हिसाबै गाहायै फाव खालामदों हारि हाज'वारि आरो बाद्रा देबि बसुमतारी बिथांमोनहा। बे भिडिअखौ रायजो राजाफोरनो थाबैनो नायनो थाखाय फोसावना होगोन होननानै बिथोनगिरि माइकेल मुसाहारि आरो रोजाबगिरि आरो भिडिअनि बिगुमा राजु मुसाहारि बिथांमोना फोरमायदों। आंनि मुङा राजु मुसाहारि, ओमफ्राय दिनैनि जे गोदान एलबाम जोंनि प्रडाक्शन खालामनायाबो माने प्रडिउसाराबो आंनो, खननायाबो आंनो। जोङो बे गानखौ बे एलबामखौ जोङो सानथामहालागै जों शुटिं खालामबाय, दिनै लास्ट। आरो बेयाव दिनैहाय बर' खौरां निउस 24 ओमफ्राय इउनिटेड निउसनिफ्राय जोंखौ इन्टारभिउ लानो फैदों। बेनि गेजेरजों जोङो जोंनि एलबामखौ प्रम'ट खालामनो लुबैदों। नोंथांमोना जोंनि एलबामखौ नायनानै सापर्ट खालामो। आंहा मोनसे थांखि दङ, आंनि एलबाम बानायनाया बेनो फार्स्ट, आरो बे एलबामखौ जोङो रिलिज खालामखांनायनि उनावहाय जोंहा उनाव आरो जों एलबाम खालामगोन होननानै जों आसा खालामदों। जोङो थामथिम जादों, मथा मथि बिदिनो मास मोनथामसोनि उनाव जों एलबाम मोनसे खालामबावगोन। आरो जोंहा मोनसे प्लानिं दं आरो जोङो बर' समाजनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन होननानै। मेथाइखौ एसे रायजोफोरनि सायाव खननानै होनो हागोन नामा? हागोन, निस्सय, मानो हाया जानो। नोंखौ नुबोला आंनि गोसोआ बेसेबां गोजोननाय मोनो। नोंखौ नुबोला आंनि गोसोआ बेसेबां गोजोननाय मोनो। नायबाय थाथावथाव, अनबाय थाथावथाव नोंनि महरा, नोंनि महरा। जोङो बे एलबामखौ RK फिल्म प्रडाक्शनाव जोङो रिलिज खालामनाय जागोन। ओमफ्राय रायजो राजानिसिम अनसायनाय थाबाय, बे एलबामखौ नायनानै बयबो जोंखौ सापर्ट खालामो। जोंना बे एलबामावहाय 10 जनसो आर्टिस्टफोर दङ। ओमफ्राय बे एलबामनि बे 10 जन आर्टिस्टफोरनि गेजेरजोंहाय जोङो मोनसे कनसेप्ट बानायदों। जे कनसेप्टआ बयबो अनसायजानाय कनसेप्ट, आरो जों सानो बे कनसेप्टआ बयजोंबो मोजां मोनजानाय मोनसे कनसेप्ट जागोन होननानै। खुलुमबाय, आं देबि बसुमतारी। आंनि गुबै मुङा बाद्रा देबि बसुमतारी। आं क'क्राझारनिफ्राय। दा आङो RKR फिल्म प्रडाक्शनाव रल खालामनो फैदों। बे आंनि गिबि खेब। मोजां मोनदों, मानोना जोंनि बे आदा माइकेल मुसाहारिया आंखौ आं सासे आब'नि एलबामाव थांफादोंमोन, बेयाव लोगो मोननानै आंखौ माने आंनाव पटेनशियेल नुनानै आदाया आंखौ सायख'नाय जादों। दङ। बिदिनो मुभिफोराव आङो सिनेमाफोराव मोनोबा आङो खालामगोन, मोजाङै मोजां खालामलांबाय थानो नाजागोन। जोंथ' दाथ' गोदानसो जाहैबाय नालाय आंबो, बेनिफ्राय रायजो राजाफोरनिसिम आङो मोनसे मिजिंथिनाय थायो जे जोंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन, मानोना नोंथांमोननि अननाय नङाब्ला जोंबो दावगासारनो हानाय नङा। बेनि थाखायनो नोंथांमोनहा जोंखौ अनसायलांबाय थानांगोन, बेखौ आङो मिजिंथिबाय। मानेथ' बिदि लाइफआवथ' मानसि हिसाबै खामानि मावोब्ला खस्थ' मोनखायो, खिन्थु दा माइकेल डिरेक्टरा बुहुत खस्थ' होयो, खिन्थु मोजांबो खालामो दे, फोरोङोबो रायोबो। ओमफ्राय बिनि थ्रुयै आंबो एसे साबसिन हालांगासिनो दं। दा गोदान आर्टिस्टफोरजों खामानि मावनानैब्लाबो गोसोखौ गाज्रि मोनाखै, माने थाब हमनो हादों आरो। नोंथाङा दा बे मिउजिक भिडिअआवहाय मोनसे खामानि मावफैनानै नोंथाङा माबायदि मोनदों? बेयाव खामानि मावनानैथ' आं गोसोखौ गाज्रि मोनद्रायाखै, खिन्थु माने इण्डियाआव सबसे हट गरमथारमोन नालाय टेम्पारेचारा मैया, थेवब्लाबो जोङो फुरा मावदों। 12टा 1टायाव शुटिं लाहोदों माइकेल दाया, एकदमबारे खस्थ' मोनदों, खिन्थु मोजां जादों आरोखि।